हेल' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबावलायबाय आरोना आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दायो नुखाबाय आरोना नोंथांमोना आं दायो मायाव थांगासिनो दं आङो दायो फैबायहाय साइ स्टेडियामावहाय फैबाय आरोना मानो होनोबा दिनैथ' दुरान्ड काप जानो गोनां दं नालाय बिनि थाखायनो आङो फैबाय ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअसफोरखौ नायनो इन्ट्रेस्ट दं आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थ'दो बिदिब्ला दानिया आं बे सिंथिं फैबाय आरोना ओमफ्राय आं बिदिनो जास्ट माखासे बेकग्राउन्डफोरखौ खेबबाय आरोना ओमफ्राय आं दायो गेलारियाव थांसिगोन ओमफ्राय गेलारियाव थांनानै जिरायनानै थाथ'सिगोन आरोना ओमफ्रायहाय जायफ्रा आंनि भिडिअसफोरखौ नायनो इन्ट्रेस्ट दं आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिब्ला ये फीफा अप्रूव्ड सेंटर्स यहाँ स्पीकर लगाए हुए डेवलप फुटबॉल स्टेडियम का निर्माण किया है। From 604 Independent Aviation Brigade showcase their roles. President
मामानि मिशन सासे दं बियो इन्डियानिबो प्रेसिडेन्ट मामानि स्पर्ट्स मिनिस्टार Ladies and gentlemen, We will request our chief guest to kindly keep the ball and get you this 123rd edition of Indian Durand Cup 2024.
official game. This is the White.